jalan udah kamera kembali. Keluar hadang nih lagi kan.
दङ। Ranjit बर' हेलौ हाय मा ओंख्रि जाखो बाजैनो ओंख्रिया माबासोमोन लेस्रि भाजासोमोन नोंसालाय फान्थाव आलु जोंहानो सानसुनि संफिनलायनोसैसो नै खांखिलर हादों नै बेखिनियाव होथेदों माबा फाहामनांगौसो बेदर जाया नामा दिनैनो बेदर मा जायोबा पेटलाया मा लाबोयो दा ओमफ्राय बेखौ एवग्रोनोसै आरो आं दा पेटलाया ओंख्रि लाबोबाथाय संनोसै ए पेटला ना मा होनो मा खालामदों केमेरायानो होथे होथेथार फाहामनोबो हायाखै उन्दुना दंनो एसे गरमाव फेन होना उन्दुनानै दं आरोना रनजित बर' सालबारिनिमोन ना नों अबेनिमोन प्रानजित बर'
सालबारिनिमोन ना बाजै नो अ दिनै सालबारि बाजार बर' बाजारनो दिनै सालबारि बाजार जायोना जोंहा पेटलाया बाजाराव दंहैयो। सालबारिखै फैया नामा? रुपि खाथि जायो नामा बर' बाजारालाय? जों रुपुयियाव बाजार बानायनो थाङोथ' बेलासियाव मालाबा मालाबा मोना मोना। मैया खैथायाव थांदों जोङो पासथायाव थांदों पासथायाव मैगं बायनानै फैदों। ए थाङोनो अ रावबोआनो फैयालै आंहानि एल-बि आव कदखौनो होनाय जायाबा ब्लगबो बानायनाय जाया बारा भिउयार्सबो फैया र' मा होनो र' बाजाराव थांनि आंनो अबेयाव अबे बाजाराव अन सिनायहरलायला गोजाननिफ्राय महन्त अन लाइक दान थेंक इउ महन्त